Bomro, lagaw dali dari जमो को पेशंग दारी तुम फूजवा माने क्या बोला मेरा दारी को उखाड़ेगा आजा बेटा आजा आजा मैदान पे माँ का दूध पिया है तो एक एक करके आ जाओ बीच में माँ को लाना नहीं माँ को तेरा भी माँ है मेरा भी माँ है तो देर किस बात की चलो चलो मैं रेडी हूँ छोड़ो ना श्यामलाल जी जाने दो मत लड़ो ना चुप बिल्कुल चुप तुम्हारे वजह से हुआ सब कुछ कहा श्यामलाल जी मेरे वजह से हुआ है मुझे रोकना मत रोकेगा टोकेगा तो मैं तुझे मार डालूंगा क्या कहा तुम लड़की के ऊपर हाथ उठाओगे रुक अबे तू कौन है बे बीच में क्यों टांगा रह रहा है जहाँ लड़की के ऊपर जुर्म होता है वहाँ नार्जी बुदा होता है यार तेरे तो मुझे मार रहा है तो क्या समझता है बोलो लड़की को बाजार का खिलौना जब चाहे प्यार करेगा जब चाहे फेंक देगा रुक तुझे आज बताता हूँ मैं तुम लोग का लड़की लोग हम लोग का पीछा नहीं छोड़ता है हाँ हम लोग का पीछे पागल है तो हम क्या करेगा मुझे सब समझ में आता है प्यार मोहब्बत के नाम पे तुम लोग क्या गुल खिलाता है रुक मैं आज तो तुझे बताता हूँ आगोले नाजिबदां आंथ' 100 दंखालायबावोसो नै पस्टबो थालायबावदोंसो आङो मा होनगोन बेखौ मावजि स्टाइल होनगोन ना मोखा स्टाइल होनगोन नै हो जाए दो हाथ किसमें दम देखते हैं नोंखौसो ना बांद्राय थिउ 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 आंनि जायगायाव थानानै आंनि एरियायाव थानानै र' साला जोंनि अमा बेदरखौसो रायबावदों नोला चलो अभी से तुम लोग लड़कियां नहीं देखेगा ये लो कहाँ का लात मारा है रे छोड़ो मुझे जाने दो साला कौन सा देश से आया है तू कहाँ से आके हम लोग का लड़की को छेड़ता है कहाँ लेके जाके बाजार में बिक्री करते हैं हाँ बताओ नहीं तो मैं तेरा ऐसे बचाऊंगा ऐसे और बचाऊंगा ना तो कहीं बेचने का भी लायक नहीं रहेगा समझा बर' सिख्लाफ्रा मालाय जाथिजों थाङै थाङै मा जादों नोंखौ बेबायदि अनाखाना हेगारनो हाया आं कलवा सुन मेरी बात ध्यान से इस एरिया में दोबारा से तेरा शकल तो क्या तेरा साया भी नहीं पड़ना चाहिए नहीं तो मुझसे बुरा कोई नहीं होगा अरे बाबा गो नहीं अल्लाह गो छोड़ दो मुझे आयो बाया मुस्लिम सोमोन नंदों नोंलाय बिसोर मुस्लिम मानसिफ्रा हिन्दुनि नाम लाफा बिदिनो बर' मानसिफोरखौ बेबायदिनो फुस्लायनानै लाना थाङो मिथिबाय बेनिखायनो बिसोरनि रावफोराव गोजा उथारनाङा जानला मानला नहीं तो ऐसा मारूंगा सास कहाँ से लेकर तुम कंफ्यूज हो जाओगे ठीक है मैं चाहता हूँ नाजिबदां देनजारलै माथो आंनि बाहागोखौबो बुफाजोब्बाय माथो नोंलाय थांदोंमोनदि थां न'आव आइ बेखौ हाजों थिनहरजायालै नांगौबा आं दोनना फैगोन दानो बोरैबा खारबायबायनोबो हागौ ओरैनो बर' हिनजावफोरा बांसिन अखा खिथि बिदि बादा होबा बेनिखायनो न'आवनो दोनना फैखानोसै नामा ना मा बुङो अमा राजाखौ फन खालामनो आं कब की लड़की देखो मेरा दिल दीवाना बोले अले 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 मा बुंदोंमोनलाय आं ये हुई नम्बर सोरनि फन फैलाखोब्रा देलाय दावसो देलाय फनखौ थिखोलाय मा नाजिबदां ओइ अमा राजा बहा दंलै नों ओइ आं मोसौ गुमफैदोंलै मोसौ दामब्रि आच्छा नैबे बादुला सकाव फैलाय एसे नांगौ जादों ओइ मानो नांगौ जालायखोब्रा आं मोसौ गुमफुथारदों दा थालां ओइलै हांग्रि मोनदिया नै गोदाव सोराव हारसिं दंलाबायो लांफै हांग्रि मोनदिखौ नोंलाय नों दोनफैब्रा नों थानो लांलाय मानो हांग्रि मोनदिखौ लायनांगौ मानोथो लोगो जागारदों दोनफै न'आव गोदाव सोराव फन हरलाबायो दोनलै खामानि गैया नामा आंहा दाना होदोलै दावसो देलाय दान बेनिफ्राय नोंहालाय मानोथो मोसौ दामब्रि गुमदों होनना बुंनांगौ दे जों मोसौ दामब्रि आरो थगायनायनि फर्मुलाब्रा इयो निन्जा फर्मुला जेरै निन्जा टेकनिक थायो आंना निन्जा फर्मुलाब्रा बाद हो इफोरखौ बेनिखायनो आइ लाभ इउ अमा राजा गोसो गोरबोनिफ्राय रोजा थांनोसै जा बेरायखावहैलायनोसै उरायखावहैलायनोसै ना मा बुङो मा जाबावगोन बे अमा राजाजों जेबो खोथा सिरियास लाया माबा मोसौ गुमहैदोंनो मोसौ दङ ना हांग्रि मोनदि नोंसोरनाव मोसौ दामब्रि गैया माथो मोसौ गायसो दङ दा
दोनहैगोन नोंखौ मा सिन्था नांदों नुबाय अमा राजानि आखला सिख्ला सानै थिखोलायना लांदों बाइकआव नुबाय नोंसोर नुबाय ना बे अमा राजाजों मा जाबावगोनलै गसाय बेनिखायनो गोसोआ बोरो दुखु जायो आंहा अमा राजाजों अनजानो मोनैखायनो मालाय सिख्लाफोरखौल' लाथिं बेरायबाय थायो गावनि हिनजावखौ फात्ता लाया बेनिखायनो गोसोफोरानो मायबा मायबिसो साननो सोलायलांनो हमदोंसै आंनाबो बारा साननाङालै अमा राजा गैयाबाबो आं दं सन्थला खाफाल जिला मालायनि हिनजाव नोजोर होग्रा बिबाजै गोसो थोग्रा बिहामजो गोसो थोग्रासो नामाब्रा नोंलाय होद सिरिथा नों बम्र सन्थला मा सिरिथानोलै दंफांनि खिथु उनाव जिरायनानै दंफांखौ फाफ्लि हमनाया हा आंखौ नुवाखै सानदों आं नुदोंलै नों हा मा नुदों बम्र नुदों आं नोंना खायदा बाराया मोजां नङा मिथिबाय बेलेग सिख्लाखौ नोजोर होबाबो दंफांखौ दा नोजोर हो नों मिथिबाय मेगन थाइनैखौ एख्ल'नानै मार्बल गेलेनो मार्बल गैयाबा हले अख्रांनि हाथरखौ थुख्लाय हरजोबो ना बम्र खामानिसो गैया आदुआ सोरहा लरगौ दिन्दां मा होनखो नों आंखौ गावजों गाव जालायबायानो र' हांग्रिमोन्दिखौबो दा बेबायदि न'आव हारसिं हगार हरजाया र' हाफांखौनो लिंहरनि आं हेलौ हाफां माबार फैलाय बेयाव बै पार्क खाथियाव दं जों थाब फै आं बै सियारा दसे जिरायहैथ' आंखौसो नों लरगौ दिन्दां बुंलायदोंना नों मालै नों हा हिनजाव सासे फथायनो हायै मानसियासो खुगायाव गिदिर राव ना देहायाव नांदों नामा देहायाव नाङाखै दिमागाव नांहैबाय दा नोंखौ ओरैबायदि सोबबागोन आं सप्तासेसो जेबो राव रायलायनो हायै बायदि खालामना दोनगोन आं मिथिबाय खुगाया नोंना बिराद जादों हिनजावफोरनि बायदि आइया नों बुनाय जोनायल' थाबाय थायो दे नांदो दिनै सोर हायो ओरैनो दारि जामाखौ उननो मोनाखै नोंखौनो उननोसै सुल पाट्टायाव जेन्थ'खा उननाय बायदि दे आंहा पस्ट लाखाबायानो मा आंखौ हाया सानदों नामा नै नायनोबा नाजिबदां दे एम्पायार जा खामानि गैया नामा आंहा नङैनो गरमानो बाराद्राय बादो नाजिबदाखौ जोंहा सानैजोंसो बुलायगोन दा ना नों गिबाय बम्र नोंखौ गिनो नोंनि सायाखौ गिगोन थेवबो नोंखौ गियालां बुरोदो माखौ नायबाय थाखो दम दंबा नोंनो बुग्रोलाय दम दंबा नोंनो दांग्रोना आंनि मोदोमखौ आरे नोंनो दांग्रोना नोंनासो खुगाया बारा गिबायबो नामा नों बायदि साननानै लादों नामा आं बायदि नों जानोबो हाखाया नों बायदि अर्डिनारि मानसि रावबो जानोबो लुगैखाया आलाय टक श'नि बायदि डिबेट खालामलायगासिनो माथो बुलायनाया बुलायगोबा नायनो लुगैनाया बेहाबो दे बुलायनोसै आंबो दहायनिफ्रायनो रेडिखा मिथिबाय मा हुसिल गाबखोलै बहा बरबाद लाइफआनो बरबाद जाबाय आंहा मा जाबावगोन आंनि लाइफआ गाबलै हांग्रिमोन्दि हामा आव गाबनांला बे हाफाङाबो मा एसे गोबाव दाबो मोनफैलायो बा सन्थला तुरुलाब नामाब्रा सोरनिबा दुखु जाफानायाबो तुरुलाबबा तुरुलाबानो दे आइ नाजि बुदों मानसि गोबाव लायोब्रा बेखिनि लामाखौनो लामाया गुसुङानो जा गोलावानो जा नों लिंहरनायाव फैदोंथ' फैनायखौ खुसि जायाखै होनबा नोङो मानोसो लिंहरामोन आं उनाव नोंनो मोजां खिन्थासिगोन दे दा नोंसोरो हांग्रिमोन्दिखौल' बिसानि न'आव दोननानै फैदो मानि थाखाय दोनहैनांगौ जेनेबा बे आखाइ आथिं गैया नामा गावबा गाव हारसिं थांनो जोंलायबानो दोनहैनांगौ आं उनाव खिन्थासिगोनलै नोंनो थां दोननाल' फैदो आं थाङाहाय मा आं अमा राजानि लांगोनाथिं आं थांनो हानाय नङा थैसिगोनसो आङो बे लाइफखौ नांला आंनो अननायबो मोनाबालाय मानोथो थांना थाबावनो आंना थानांगौलै उपाय गैया आंनो बाथरुमफोरजों जोगार जालाय खिगार जालाय खिफि जालाय खालामजागासिनो उपाय गैया थांना थानांगौलै हांग्रिमोन्दि अमा राजाजों हांग्रिमोन्दिजों नांलायदों नामा नोंसोर हिनजावजों हिनजाव सोंना लालायदोब्रा जायखिजाया हांग्रिमोन्दिया बिराद दुखुआव दङ थां बेखौ एसे माबा हैदां हिम्मत हैदांदो थां नोंसोर हिनजाव मानसि ना नोंसोर बुजायबा साबसिन जायो आरो होमबा
हांग्रिमोनदि मा जादों आंहालाय जानायानो जोबा माथो जालु जाला जालुबाय थायो हांग्रिमोनदि गावहा दुगैयादां बेनिखायनो माइसुम जालाय गुग्ला जालाय सबाय जालाय सिबोद जालाय जाबाय थायो आइ पमर सालासो था नोङो सब समाव फालतु मा जादों हा हांग्रिमोनदि अमा राजाया मालाय सिख्ला लानानै गिदिंगासिनो आंखौ मोजांखौनो मोना मा बे दाबो सोलायाखै बहा सोलायनो सैमानि लान्जाया जेब्लाबो खेंखाखादा बेनिखायनो थबसो दानस'ना होनांगौ सिदा जानायनि लान्जायखौ थौदो दुखु खालामबाय थानांला हांग्रिमोनदि नोंखौ जों न'आव दोननानै फैनोसै थौ होमबालाय सासे नङा सानै नङा साथाम नङा साब्रैबो नङा साबा सयजन सातजन आतजन लानानै सोरखौनो जाखो बे